Tripura Tribal Area Autonomous District Council Establishment of Town Committee Bill. So ADC Town Committee Bill so pass like তিনি consensus তিনি খাইয়ে যত মন্ত্রিসভা বসেলে তিনি চিফ মিনিস্টার বনি নেতৃত্বে তিনি বরংবনা বিপ্লব কুমার দেব বনি নেতৃত্বে তিনি এস্টাবলিশমেন্ট অফ টাউন কমিটি বিল পাস লাইকে अब बेला एखाने चिनि बागै बिल गाहाम अब काथे लाइबोनि सालावनाय जोंथ' साइमानो चिनि डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिल अब आगे उतब जाखा आं और किच्छा चिनि हिस्ट्री सुना मुसुगो चिनि Tripura Tribal Area Autonomous District Council Establishment of Town Committee Bill Act 1989 उठे जाखा 1989 माने अनेक दिखा किन्तु आ बिल जों मन्त्रिसभा पास खायनांगौ कैबिनेट पास खायनांगौ हियाबा जों आ बिल नतैगि जों अर नुखा तमा कांग्रेस तमा CPM अ बिल नतैगि टाउन कमिटी न बिल नतैगि बरो इंटरेस्ट नाया बा गुरुत्वपूर्ण रहिया बरो अब प्रमाण जों नुखा कांग्रेस चालखा ADC न गुबुन पार्टी चालखा ADC न किन्तु बरो कोनो समय आ बिल न बरो पास खायो इभेन CPM लागातार 25 বছর बड़ चालखा प्लस ADC बड़ चालखा चिनि कम्युनिस्ट पार्टी किन्तु बड़ आ बिल न पास खाने बड़ चेष्टा खायो और कैसे साना मुसुगो चिनि ओ टाउन कमिटी बिल न 2016 बड़ काउंसिल बिल पास लेके काउंसिल डिस्ट्रिक्ट काउंसिल बड़ पास लागी बड़ स्टेट गवर्नमेंट बड़ पाठाव रखा तेबो आं नुखा चिनि आमाहाय बिल जों आं साना मुसुगो अनेक बड़ जों साइमे दं किन्तु जों नुगो जोंनि बिदेशआव जों कार्बि आंलं क'क्राझार बुदुन डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव बड़ आगेनो बड़ अनेक बছর आगेनो बड़ अबिनो बड़ पास खानाखा कार्बि आंलं बड़ नाखा टाउन कमिटी बिल क'क्राझार गसाइगाव बड़ गोबां बहायके टाउन बड़ ADC बिसिंफोराव बड़ डिक्लार खालायगा टाउन कमिटी बिल अनेक बছর आगेनो किन्तु फिया बाथ्राफोराव अमुक खालायजे गैया तारमाने जेखुनु पलिटिकल पार्टी ना कांग्रेस ना CPM अब बड़ गुरुत्वपूर्ण रहिया बड़ इंटरेस्ट नाया बड़ इच्छा करी और प्रमाण ना आं दिनै और कैसे कक साना मुसुगो बड़े इंटरेस्टिंग ओ बिल कैबिनेट कासागा एक दिन दिनै और दिन तारिख दङ दिनै 27 June 2017 at 11 AM कैबिनेट मीटिंग कैबिनेट अवकाखा और दिनै आ समायो चिफ मानिश सरकार चिफ मिनिस्टार अगुर देबर्मा मिनिस्टार बादल चौधरी मिनिस्टार तपन चक्रवर्ती मिनिस्टार मानिक दे मिनिस्टार खगेन्द्र मातिया मिनिस्टार मनेन्द्र रिया मिनिस्टार बिजितनाथ मिनिस्टार सुजित चौधरी मिनिस्टार बानरलाल शाह मिनिस्टार रतन भौमिक मिनिस्टार नरेश जमाते मिनिस्टार आजराव चिनि चिफ सेक्रेटारि इनचार्ज नखाय चिनि आयंगार JSG आयंगार ते आरो तंगुनि चिनि गोबां अफिसार दं थाखाय अब बिल कासाखा किन्तु आनफर्चुनेटलि आ बिल बड़ डिफार खेलेखा और चिनि प्रमाण दं आ चिनि टाउन कमिटी बिल कैबिनेट कासाखा कासमानि पराव आबनो बड़ डिफार खेलेखा कम्युनिस्ट पार्टी कक कामाव खान दंखाय दं তিনি मानिक बाबू सं अगुर बाबू सं गोबां कसाय दं एडिशनेल तै इभेन जिन चौधरी गोबां कसाय दं एडिशनेल मुर पार मारनाय हाइ मारिनाय किन्तु वास्तव इन रियलिटी बा बड़ इच्छा करी जोंनो एनी गवर्नमेंट कम्युनिस्ट पार्टी गवर्नमेंट एवरी मंथ प्रत्येक मासो 4 बार जों कैबिनेट मीटिंग आसो 4 टाइम इन ए मंथ तारमाने कय बड़ आसो खाना 2017 बड़ आसो खा कैबिनेट तो फेक पड़ा फेंके अब डिफार करो माने अब बोते मुजमलिया दैट मीन्स कम्युनिस्ट पार्टी और GMP they are not interested to empower district council अब तो नुखा fortunately प्रमाण दं अब बगे आं सावतेनि चिनि I50 BJP सरकार जों मात्र 2.5 बोसोर ओ 2.5 बोसोर जों दिनै ग्रेट एचिभमेंट तारमाने दिनै
टाउन कमिटी बिल खायगानखाय पास खायगानखाय अल जों एप्रुभ खायगान कैबिनेट जों गोबां मा आरनियाव जों सामखायमानाय रन्डि जों डिटेल जों फरायखा अबतिनि टाउन कमिटी बिल स्पेशल अब जों फलो खायगा गोबां मा जों लुखा जागा जों दिनै त्रिपुरा मुनिसिपल एक्ट 1994 अब जों से फलो खायगा त्रिपुरा मुनिसिपल एक्ट 1994 अबन जों फरायखा आगले गोबां मा जों डिफरेंट बागै जों अब स्लामखा अब जों अमो हस्टेल जों एक्ट माने फरायबा जों रुल्स लानाय जों लुखा कयदा बार जों राखा दिनै creation of declaration of town area from this minimum population 5,000 नांगौ नाथाय आरो at least जोंनि employee और जों तेहे rectify खायनाय आरो जों माने 50% बा 40% आरो माने working population engaged in non agriculture pursuit आरो माने तारमाने agriculture खाया बरो 50% 40% मा दंनाय मा किसे नियम कानुन फे दं अब जों मडिफाइ खायनाय ते आदागा जों खा आरो मिनिमाम तिनि और दागा जों एडिशनल प्रस्ताव खायदा दागा 80,000 बरो नांनाय किन्तु हम हाय गोबां मा तिनि आरो एलिजिबल तिनि डिक्लारेशन खायमान फर एग्जांपल नले तिनि गन्डासरा अब तिनि अनेक एरिया कटर पपुलेशन दं नि कांचनपुर एडिस एरिया अब जों नेको खायमान नि करबुक हम हायराव नि खुमलुम हम गोबां मा जागा दं जों गोबां नि स्मल टाउन दं अब जों अटोमेटिकली जों बर टाउन कमिटी जों खायमान अब आउट जों तमन फियाबा जों बायदि टाउन कमिटी जों फर्म खायखांखाय अटोमेटिकली आलादा जों जोंनि टाउननि स्टेटास अब जों मोननाय नोंनि लेवी टैक्स कलेक्ट खायमानाय आरो गोबां मा अलागा जोंनि एड खायले दङ अब डिटेल आं जरा खायमान फरायमाया जों गोबां मा टाउन कमिटी खायनो हांखे जों आरो नियो जोंनि कन्स्टिट्यूट जों खायमान गोबां मा कमिटी दङ दा जों इलेक्शन होनाय आरो नि दङनि बाजेट तयारि होनाय एकाउन्ट अडिट होनाय फाइनान्स कमिशन आसावनाय डिस्ट्रिक्ट प्लानिंग बोर्ड होनाय ओहाय गोबां मा जोंनि आरो प्रोविजन दङ जों टाउन कमिटी बिलसन पास खायनो जों लुखा जागा बालायखेन जों तामसानाय जों दुर्भाग्य हमानो दिन अब अनेक आगे होना माने टाउन कमिटी बिल अनेक आगे होना माने अफकोर्स अब तो अनफॉर्चुनेट जोंनालिया अपन आं हामबाय राव तिनि गोदान सरकारनो कायसे कक दङ बेटर लेट देन एभार इंगे सेले लेट दुगै माने गाहाम जों दिनै अनेक बोसोर फरायगौ दाबो जों दिनै एडिसि टाउन कमिटी बिल जों पास खालामाखा आं खागाव जत तिन टिप्रासा स्पेशली नट ओनली टिप्रासा आरो बोथ ट्राइबल नन ट्राइबल लिविंग खाय दङ दिनै गन्डासरा हाय दिनै करबुक हाय दिनै कांचनपुर हाय आरो गोबां मा मिक्स पपुलेशन दङ बरो बेनिफिट माने बरो ताका दिस ओनली इंडिजिनस पीपल और ट्राइबल पीपल विल बेनिफिट बट किन्तु ओवरऑल दिनै पपुलेशन बरो और बेनिफिटिंग नाय ओमान जों साव दिनै गोदान सरकार बीजेपी आइपी सरकार जों कबो सागो सामबो खायो बोरैबाबो जों गोबां मा जों प्रमाण रय साबानो उसनाव दिनै नौ खाना नियाफ्रो दिनै गाया वर्कशॉप नि थांगा याव जों गायसा अलरेडी गवर्नमेंट अप्रूव दिनै गायसा कमिटी दङ रिनेमिंग अफ द ओल्ड नेम जे दिनै गोबां मा दिनै लाइबुमानि जे कमाजा दा बातिनि बुंनो स्लाइजा आबानो बाहायजों रिनेम खायनाबागो जों प्राय जोंनियाफ्राव जों आबाद सेमिनार खायखे आबाद मुनि थानाय टे दिनै बेराय खबर गाहाम जों समाज पार्टी जे दिनै अक्रा जाकरा दिनै चौधरी दिनै राय बा दिनै गोबां मा अमाहाय अक्रा बा पांचाय बहाय दिनै गोबां मा दिनै समाजाव दिनै दफाव बरनो बाहायनो जों बरं रना बागै अनारियाम रना बागै अलरेडी जों कैबिनेट एप्रुव खा आबो दिनै माने बेलाय गाहाम जों साइमाव दिनै गोबां मा दिनै दफा बिसिल गोबां मा अक्रा दङ दिनै चौधरी दङ राय दङ गालेम दङ ओमफ्राय गोबां मा दिनै सिनियर सिटिजेन प्लास ब समाज पार्टी बराव समाज नाय तुनाय ओमफ्राय गोबां मा दङ जमादिया दङ देवरमा दङ कलेज जत जागा कमिटी दङ हालाम दङ दालं दङ जोंबरनो बाहायना अनारियाम रना बागै जों जासा खाय दङ जों रिनाय आबो जों अलरेडी दिनै कैबिनेट एप्रुव खा आबो मा जों बनबामबो दिनै मा बेलाय खबर गाहाम दिनै अक्रार बा दिनै पांचायत जत बर बाहायना अनारियाम बर माननाय बे दिनै आं साना मुसुगो जे जों दिनै राज्यगो
अबनो प्रथम जों जोंनि स्टेट गभर्नमेंट इनिशिएटिभ नामाने जे ताबो जों टाउन कमिटि खालामखाय जों ताबो जे जोंनि रनजित फर एग्जाम्पल जोंनि करबुक हेर गोबां मानसिनि प्रब्लेम दङ आरो जोंनि एसडिएम अफिस दङ ब्लक अफिस दङ स्कुल दङ किन्तु आरो कोनो टाउननि मर्यादाफोर गैया माने माने आंखाखौ करबुक हेरनो जों डिक्लार खायनो जों गोबां बाहाय जों नायतोबो जों चेष्टा खाय दङ तेकरि प्राय 20-25टा जों जुदि क्राइटेरिया फुलफिल होनांगौ जों बरनो टाउन घोषणा खायनाय तुदे तुमरो अब मुइ खानाय आंखाखौ तिने ब्लेसिं खामारि माने बेबो जों जुदि टाउननि स्टेटास मा हाखे अब जों टैक्स कालेक्ट खायनाय गोबां अब तिने एवेन्यू तिने बाङै प्रफिट मोननाय जों बनि बाङै आंखाखौ हम हेराव जाते तिने सामखा हामनो जों जतन मासु बानाय ते आं बिसि कक सालिया दिनै अमर जों सामसो जे तिने प्रेजेन्ट गभर्नमेन्ट जों तब तिने सरकार जों कटा जों मात्र 2.5 बोसोर दङ 2.5 बोसोराव सब किसु फाइमानाय अब कक गया अब इसे जोंनि युथ जों सिख्लाना कयनाय जों बिसोर 10 जमा दंनाय जों साम तांनाय दङ दिनै सिख्लाराव आं साइमानो हाजार लाख बेकार आबाद मावो जों वानसुइ दङ दिनैबो जों खायसे दिसुन लागा जे 500 जन कन्स्टेबल अब जों गारि रोखोमनि थायनाय तेबो खायसे खबर गाहाम जों दिनै आरा रुल रिकमेन्ड रुल जों इसा मडिफिकेशन जों खालायगा आगे तो माने 90% एग्जाम 10% इंटरव्यू दिनै जों अब सिरियल नागै जों 15% खायरेगा 15% के इंटरव्यू नाय बाइबल नाय ते 85% निफ्राय अब एग्जाम नाय अब जों दिनै अब रिव्यू खालायगा अब जों मान बलाय गाहाम दिन बरमगे आंखाखौ निरतन टाइम मारनाय स्पेशली दिनै गोदान सरकार जों अनेक वानसुइ दङ दिनै ताबो गोबां प्रजेक्ट याबो दङ जों तमगे दिनै कोविड-19 नि बागै दिनै पेन्डेमिक नि बागै जों भाइनो दिनै सामो अनेक बेकायलेक्राय दङ आरो जों जतन माबुचिनाय अब आं कयनाय स्पेशल दिनै सिक्लारनो एहे जमा दंनाय आंखाखौ दिनै 2021-22 रंखाय जों दिनै भिजन डकुमेन्ट जों सामानि जों कक रिमानि अनेक दङ आरो जों फुलफिल खालामनो बागै जों चेष्टा खालामो हामबाय।